Hai लोगोफोर बयखौबो बरायबाय आंनि YouTube चेनेलाव दिनै मोनसे गोदान ब्लग लाना फैबाय नोंथांमोना एसे दसे समावनो नुसिगोन नैबे जाबाय जोंना बाबु बै उना जाबाय आंनि मिसेस जिनु गयारि खाथियाव जिरायना दं दिनै माने बे बारि गोसो जादों माने भिडिअ सामफ्राम माने ब्लग खालामबाय थायो नालाय बेहाय आंखौबो लाफाया जागौलायदों बेनिखायनो गोबां नुवा आं हनै नायलाला आंनि मिसेस ओंखाम जागासिनो बाबु गोबां खालामगासिनो जों दा दिनै मोनसे गोदान ब्लगाव थांनोसै ब्लगा जाबाय माने जेबो नङा न'आवनो आरो मोनसे फिसा ब्लग नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै मोनसे फिसा खामानि मावगोन माने मा होनो जोंना मिस्टार दंफां दं आरोना बारियाव दंफांफ्रा बिराद खमिबाय बेनिखायनो मा होनो बे मिस्टार दंफां फुलि फिसा फिसा दं गोबां दङ बेखौ आं दिनै बारि जिं जिं गायगोन आरो बेखौ नोंथां मोनसे ब्लगाव नायदो माबोरै जायो एसे खामानि मावनो फिसा फिसा माने गायनोसै आरो फुना लाग्रोजोबनोसै नोंथांमोन नायलांबाय थादो फुना दैज्लांनि थाखाय नै खान्थाल लाबोखाबाय आरो खदाल लाबोखाबाय ओमफ्राय फुलिखौ लानो थाखाय खारलांबाय आरो माने जावखांनानै जों माने फुलिखौ खादा लाना थाङो ओमफ्राय माने खादायाव लानोसै लानानै थांनोसै ओमफ्राय बारि एसे हालेवनानै जों गायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जाजोब्बाय दा जों साथाम फैबाय साथामजों गायनोसै जोङो महर तानुस आं साथामजों जों गायनोसै फुलिखौ लाफाजोब्बाय नै बेथिं बारि खिथियाव थांनानै गायनोसै मा जायो जायो उननि खोथा खिन्थु दा थांनानै गायनोसै आरो लेट्स गो गायनोसै दा लोगोफोर बिथिं गायगोन आरो बिथिं जोंना एसे हानाव बिथिं गायगोन ओरै जिं जिंनि बिथिं गायगोन नों गंब्रा दा जों गायनो नागिरगासिनो दं हाया नै बिराद गोरानो लहासो दाखालि जोंनि आबौखौनो जावदोंमोननो हाया आबौखौनो जावदोंमोन दाखालि दा मिथिदों बैनाव नांगायनो सासेना खान्थाल मादानि नोंनि दखना सना रेगे रेगांनि नोंनि फास्रा नै दा लाबाय एबार होनसै हाया गोराबा मोजांसै थाङाबो जेबो लस गैया खोलो बारदों सुदेम बारा रंजालि बैसागु बोथोरनि जिरि जिरि बायबाय दैनि जेरा जेथिंबो समायबाय मिथिंगाया नोंखौ समाय होबाय आदा नोंनि गोथां गाबनि गामसाया आंखौबो गोजोन होबाय सना दा लाबाय फुलिखौ गायनोसै लाबाय नै स' फांनै गायना होफानोसै थाब जानो हागौ ना फुलिखौ एसे मेरला गोबांनो माबा थांबाय लस जागोन नङाबा नै जाबाय साइड फ्लैश गायबावनोसै बे हाखरा एसे गोथौ जादों हाखरा एसे गोथौ जादों जों बाबा फैबाय जोंना टेट नोंखालायखौ Tutup ha deh, ha. Tutup ha. Ho deh ho. Udah mbak jangan apa gua. Let's go itu. Iya pak tutup.
Aku bur. Next apa yang tanda? Sudong. Main tanda apa? Selalu keberpian ini bisa blog ini mana dongfang gaयनाय dongfang gaयनानै जोबोद मोजां नांदों माने देनां दंफां माब्रै जायो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन दा दिनै जों माने दंफांखौ गायनानै बेहायनो फोजोबबाय आरो माने दंफांखौ निस्सय जोंनो गोनां जायो जों बयबो मिथिखायो दंफां मानि थाखाय गोनां जायो दंफां जुदि थायोब्ला माने जों गोबां दिगनिफ्राय जों रैखा जानो हायो जोंनि मिथिंगायारिबो मोजां जागोन आरो लोगोसे न'आवबो जों बाहायनो हायो दंफां थायोब्ला बन बायदिसिना आरो बायदिसिना जों खामानियाव गोबांनो बाहायनो हायो बेनिखायनो जोंनो दंफां गोनांथि जायो बेनिखायनो सम जों गायनाया जोबोद गोनांथि सानबाय बायदि दंफांफ्रा माने बायला बारजों बाय दंफां खमिजोब्बाय बेनिखायनो गायनो होननानै गोसो मिन्थिं फुलिया गोबां दं बेनिखायनो माने मिन्थिं फुलिखौनो लानानै दिनै गायनाय जाबाय आरो दिनै जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ जुदि मोजां नाङोब्ला लाइक खालामदो आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लाखिबाय गोजोन्थों